खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 14 आसिन 1431 मायथाइ एबा 1 अक्ट'बर 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै मेष राशिनि सुबुंफोरा बबेयावबा हरखाब मुलाम्फा मोनगोन होनना मिजिंथिनाय जादों। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों जानो हागौ। नखरजों अननाया बांनो हागौ। नोंथाङा जायखिजाया मोजां खामानियाव रां बाहायनो हायो। नोंथाङा नखरारि खुसि मोननो हायो। जुदि नोंथाङा सासे फरायसा, अब्ला नोंथाङा गेलेनायाव गोबां जाफुंसार जानो हागोन। वृषभ राशि। दिनै वृषभ राशिनि सुबुंफोरा माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ, नाथाय लासै-लासै थासारिया साबसिन जालांगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि जाथावना दं। नोंथाङा गोजाम लोगोफोरखौ लोगो हमनो खाबु मोनगोन। साख्रि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय जौगानायनि खाबुफोर सोरजिनाय जागोन। नोंथाङा सावस्रिनि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ, जाय दिनै नोंथांखौ अलसिया खालामनो हागौ। मिथुन राशि। बे साना मिथुन राशिनि थाखाय जाफुंसारनायजों बुंफबनाय, थेवब्लाबो माखासे जेंनाफोरखौबो बेंखननो हायो। बे फोथाराव आसा खालामनायनिफ्राय बांसिन जाफुंसारनाय जागोन। आरिमुनि फारसे गोसो होजानाया बांगोन। फालांगिनि थाखाय मोजां सम। सावस्रि जेंनाया जाथावना, सांग्रां जा। नोंथाङा नोंथांनि मावख'गिरिफोरजों बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। नोंथांनि लोगोफोरा नोंथांनि जेंनाफोरखौ बांहोनो हागौ। नोंथाङा गाज्रि सुबुंफोरनि लोगोआव फैनो हागौ। कर्क राशि। राङारि मुलाम्फा मोननो हागौ, लोगोसे सिगांनि माखासे खामानिबो मावनाय जागोन। मान होनाया बांगोन। मावख'गिरिफोरा खुसि जागोन। थिरांथा लानो गोख्रै दाखालाम। बैसोगोराफोरजों बोसोन लाखांनायनि उनावसो खामानि माव। नोंथाङा मानगोनां सुबुंफोरखौ लोगो हमनो हायो। नोंथाङा माखासे मोजां खौरां मोननो हागोन। नोंथाङा नखरजों थाबायनो थाखाय बायजोआव थांनो हागोन। सिंह राशि। सिंह राशिनि सुबुंफोरा गिबियाव दिनै गावसोरनि सावस्रिनि फारसे गोसो होनांगौ, उनाव रां आर्जिनायनि बाथ्रा साननांगौ। जायखिजाया खामानिनि मोजां आरो गाज्रि बिथिंफोरखौ आनजाद खालामालासे हाखु-दाखुयै जेबो खामानि दाखालाम। दिनैनि साना फालांगिनि बेलायाव मोनसे मोजां सान, नाथाय लेनदेनफोराव सांग्रां जानायनि गोनांथि दं। नों सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनो हागोन। जिउ लोगोरिनि सावस्रिखौ लानानै जिंगासिनांगौ थागोन। रावनोबो दाहार होनायनिफ्राय गोजानाव था, दाहार लायैआ साबसिन। कन्या राशि। दिनैनि साना कन्या राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। नोंथाङा जायखिजाया मोजां खामानियाव रां बाहायनो हायो। नोंथाङा नखरारि खुसि मोननो हायो। जुदि नोंथाङा सासे फरायसा, अब्ला नोंथाङा जायखिजाया बादायलु आनजादाव जाफुंसार जागोन। नोंथांनि राङारि थासारिया गोख्रों जागोन। नोंथाङा गुबै सम्फथियाव फालांगि खालामनो हागोन। नोंथाङा बायनाय आरो फाननायाव मुलाम्फा जानो हागोन। सावस्रिया मोजां थागोन। फालांगियाव मोनसे गोदान दिगाव गोसो हो। तुला राशि। तुला राशिनि सुबुंफोरा दिनै राङारि मुलाम्फा मोननो हागौ, लोगोसे सिगांनि माखासे हाबाफोरखौबो मावनाय जागोन। नोंथाङा नखरजों थाबायनो थाखाय बायजोआव थांनो हागोन। मान होनाया बांगोन। नोंथाङा माखासे मोजां खौरां मोननो हागौ। बे समाव एसे सांग्रां जानायनिबो जोबोद गोनांथि दं। गोसो हमथानानै मोजां समखौ नेथ'। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। वृश्चिक राशि। बे साना नोंथांनि थाखाय मोजां। नोंथाङा राङारि मुलाम्फा जागोन होनना मिजिंथिजायो। नोंथाङा मानगोनां सुबुंफोरखौ लोगो हमनो हायो, लोगोसे माखासे मोजां खौरांबो मोननो हायो। नखरजों गोथार दावबायग्रा थावनियाव थांनो खाबु थानो हागौ। जुदि नोंथाङा सासे फरायसा, अब्ला बादायलु आनजादफोराव जाफुंसारनायनि आसा दं। जायखिजाया गिदिर रां थिसननायनिफ्राय गोजानाव था। बे सप्तायाव नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों मोजां सोमोन्दो लाखिगोन। सावस्रियाबो मोजां जागोन। धनु राशि। दिनै धनु राशिनि सुबुंफोरा जिरायनाय नङा। खामानिनि बाहागोआ गोबांसिन जागोन, लोगोसे माखासे गोनांथार खामानिफोरा थाथ'नो हागौ। बेयो नोंथांनि सावस्रियाव गाज्रि गोहोम खोख्लैगोन। गावनि नखरखौ आबुङै जोथोन ला।
नोंथांनि सायाव आयेन बायदियै बिजिरनाय जानो हागौ। जुनियायै सिनाय मोनै आइजोफोरजों लोब्बा जानाङा। नखरनि सोद्रोमाफोरजों गोरोबलायनाय जानो हागौ। गासै महरै जोबोद सांग्राङै खामानि मावनांगौनि गोनांथि दं। थिरांथा लानो गोख्रै दाखालाम। मकर राशि माखासे जेंनाफोरखौ बेंखननो हायोब्लाबो बे साना मकर राशिनि थाखाय जाफुंसारनायजों बुंफबनाय। नोंथाङा नोंथांनि मावख'गिरिफोरजों बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। बुथुमनाय धोनआ खामायनो हागौ आरो रांनि जेंनाफोर जानो हागौ। खामानि गैयै जिरादफोराव जेबो जेथो नांनो नाङा होनना गोसो हो। नोंथांनि लोगोफोरा नोंथांनि जेंनाफोरखौ बांहोनो हागौ। नोंथाङा गाज्रि सुबुंफोरनि लोगोआव फैनो हागौ। गावनि गोसोआरि समानथिखौ दाखोमा, जायनि जाहोनाव नोंथांनि खामानियाव जेबो हेंथा जानाय नङा। कुम्भ राशि दिनैनि साना कुम्भ राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोजां जागोन। नोंथाङा जायखिजाया मोजां खामानियाव रां बाहायनो हायो। नोंथाङा नखरारि खुसि मोननो हायो। जुदि नोंथाङा सासे फरायसा, अब्ला नोंथाङा जायखिजाया बादायलु आनजादाव जाफुंसार जागोन। नोंथांनि राङारि थासारिया गोख्रों जागोन। नोंथाङा गुबै सम्पथियाव फालांगि खालामनो हागोन। नोंथाङा बायनाय आरो फाननायाव मुलाम्फा जानो हागोन। नोंथाङा बबेहायबा बायजोआव थांनांनो हागौ। नोंथाङा फालांगियाव गोदान सुबुंफोरखौ लोगो मोनगोन। मीन राशि जायखिजाया बाथ्रा रायज्लायनायनि सिगां सांग्रां जा, नङाब्ला नोंथाङा जेंनायाव गोग्लैनो हागौ। दिनैनि साना फालांगिनि बेलायाव मोनसे मोजां सान, नाथाय लेनदेनफोराव सांग्रां जानायनि गोनांथि दं। गिबियाव गावनि सावस्रिनि फारसे गोसो हो, उनाव रां आर्जिनायनि बाथ्रा सान। जायखिजाया खामानिनि मोजां आरो गाज्रि बिथिंफोरखौ आनजाद खालामालासे हाखु-दाखुयै जेबो खामानि दाखालाम। नों सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनो हागोन। जायखिजाया गोदान खामानि जागायनायनि सिगां सांग्रां जा, जेंनाफोर सोमजिनो हागौ।